नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो आसाम पुलिसनि मोनसे गोदान नटिफिकेसन अफिसियेल नटिफिकेसननि सोमोन्दै आङो भिडिअ लानानै फैलायबाय। लोगोफोर जायफोर बिथांमोना आसाम पुलिसाव ना कमान्ड' बेटालियननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना एडमिट कार्डखौ माला होगोन होननानै नेगासिनो दंमोन। दा बेनिनो मोनसे अफिसियेल नटिफिकेसन फैबाय। बे नटिफिकेसनखौ जों नायनोसै बेयाव एडमिट कार्डखौ माला मोनगोन। नैबेयाव नै दिनैनि डेट बेयो 21/3/2022 दिनैनि कमान्ड' बेटालियननि थाखाय गोदान नटिस। बे नटिसखौ खेवनानै नायनोसै जोङो मा लिरदों। बे नटिसाव लिरनाय दङ नै कमान्ड' बेटालियननि थाखाय रेलिया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एबा रेलिया जासिगोन। बियो रेलिया जासिगोन। बेनिखायनो केन्डिडेट बिथांमोनखौ एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लानो थिनदों। एडमिट कार्डखौ मालानिफ्राय मोनगोन? नै दिनै 21 दायो मोनानि 11टा एबा दायो मोनानि 12टानिफ्राय 11टा एबा 12टासो समनिफ्राय एडमिट कार्डखौ कमान्ड' बेटालियनाव एप्लाइ खालामनाय केन्डिडेटफोरा डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। डाउनलड खालामखांनायनि उनावहाय बिथांमोना नुगोन गाव गावनि सेन्टारा बबेहाय जागोन, बबे जायगायाव जागोन। बे एडमिट कार्डआवनो थाखागोन। गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो जाखायो, बेखौ बयबो मिथिखागौ। चिरां डिस्ट्रिक्टनि बा चिरां डिस्ट्रिक्टआवनो जाखागोन। क'क्राझारनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो रेलिया जाखागोन। बेनिखायनो केन्डिडेट बिथांमोना दायो मोनानि नैबे 21नि दायो मोनानि 11टा एबा 12टासोनिफ्राय गाव गावनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लादो आरो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय मा मा डकुमेन्ट नांगौ बियो एडमिटआवनो लिरनाय थाखागोन। बेखौ मोजाङै रेडि खालामदो। रेडि खालामनानै फिजिकेल टेस्टआव मोजाङै मोजां पास खालामनो हादो। अब्ला जोङो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय जोङो नायनोसै मा होनो साइडआव। जोङो साइडआव फैबाय। फैनानै नैबेयाव फैनांगोन जोङो नै प्लिज क्लिक हियार टु गो एडमिट कार्ड डाउनलड पर्टेल। बेयाव सेरदो। बेयाव सेरखांनायनि उनाव गाहायाव फैदो। नै एडमिट कार्ड फर PST PET for recruitment of 2450 post of constable AB male female 180 nursing for newly created Assam Commando Battalion। नै बे होमबा जोङो नैबेयाव सेरनांगोन डाउनलडआव फिजिकेल टेस्टनि। नै बेयाव लिरनाय दङ नै डाउनलडिं अफ एडमिट कार्ड विल बी लाइभ फ्रम 11 PM onward। माने दा मोनानि 11टानिफ्रायसो बियो लाइभ जागोन डाउनलड खालामनाय। बेनिखायनो नोंथांमोना गाबोननिफ्राय डाउनलड खालामबानो जाबाय। गाबोन 22 मार्च गाबोन 22 मार्चनिफ्राय नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनानै लादो। ओमफ्राय प्रिन्ट आउट खालामनानै लादो। मा मा डकुमेन्ट नांगौ गासिखौबो जिरक्स रेडि खालामनानै लाखाबानो जाबाय। अब्ला बेखिनियावनो आङो आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि थाखाय आपडेटखौ आङो नोंथांमोननो फरायनानै खिथाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों।